अननायाव नोंथांमोना मोजाङै दं। आरोबाव फिन खेबसे सिमां राजा इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबावबाय। दिनैनि गुबै बाथ्राया जादों दिनै दाखालि बावै आं मोनसे आंनि नैबे सिमां राजा इउटुब चेनेलाव गोथार अनलायनाय सर्ट मुभि फिल्म आपल'ड होदोंमोन। बे फिल्मनि सायाव गोबां हेंथा बा बाथ्राफोर कमेन्टफोर गाज्रि फैगासिनो। बिनि थाखाय जोंहा आदा अनजालु बिथाङा माखासे बाथ्रा बुंगोन। बेखायनो दिनै सम लानानै बिथांजों रायलायनो होननानै आङो बिथांखौ बायदिसिना बाथ्रा बुंगोन होननायखाय आं बिथांनि सायाव भिडिअ खालामनो फैनाय जादों। बे बिथाङा दा गावनि सायाव गावनि फिल्मनि सायाव माबायदि हेंथा जानाय, माबायदि कमेन्ट हरनाय, माबायदि खस्थ' जानाय बेफोरनि दारै बुंगोन आरो बर'फोरनि गेजेराव माबायदि हेंथा जायो बेफोरबायदि बाथ्राखौ बिथाङा बुंसिगोन। दा बिथांनि माखासे बुंनाय बाथ्राफोरखौ नोंथांमोना नायनानै भिडिअखौ साबस्क्राइब खालामदो आरो ना नायनानै। दा बिथाङा जागायथोंसै रायलायनायखौ। खुलुमबाय, आंनि मुङानो अनजालु दैमारि, माबानि गोथार अनलायनाय सर्ट मुभिनि डिरेक्टर आरो स्क्रिप्ट राइटाराबो आंनो आरो केमेरामेनाबो आंनो, एडिटराबो आंनो। जोंनि गोथार अनलायनाय सर्ट मुभियाव गोबां माखासे सेंग्राफोर आरो माखासे साबस्क्राइबारानो आरो माखासे कमेन्ट हरदों दि गाज्रि होननानै। ओमफ्राय डिसक्रिपसनखौ नायालासिनो एकदम गाज्रि कमेन्ट हरनायखौ आं बोरैबा गाज्रि मोनदों आरो। डिसक्रिपसनाव होनखादों फार्स्ट टाइम जोंनि भिडिअखौ गोदान बानायजेननायाव गोरोन्थि जानो हागौ होननानै होखानाय दंखायोमोन। डिसक्रिपसनखौ नायनो रोङाखै खोमा सोरबा बिथांमोना। जाय बिथांमोना डिसक्रिपसनखौ नायालासिनो गाज्रि कमेन्ट खालामदों, स' प्लिज नोंथांमोनखौ आं खुलुमबाय, बिदि गाज्रि कमेन्ट दा खालाम। स' बिथांमोना गोदान गोजा मानसिफोरा गावसोर आं गोसोबो गैखायामोन। बिथांमोना जाय एक्टर जादों बे गोथार अनलायनाय सर्ट मुभि, बिथाङा बुंदों आंखौ स्क्रिप्ट लिर फिल्म लिर होननानै। ओमफ्राय आं लिरनानै दा बे फिल्मखौ बानायदों जेने थेने खस्थ' मस्थ'यैबाबो। सर्ट मुभि मालाय मा जानो गोबां खस्थ' जायो बेफोराव बानायनायाव। आरो गोदान मानसिफोरा रोङा होननानै मिथिखायो नोंथांमोना बयबो। गोदान मानसिफोरा एसेबाबो मिनिलायनाय थाखायो आरो बिसोरनाव प्रेक्टिस गैया। जास्ट एबारसो टाइम पास बायदि गोदान बानायजेननाय प्रेक्टिस सिस्टेम आरो सोलोंलांनाय बायदि जायो आरो बिदिनो एसे एनैजोंसो रोंलाङो नङा होमबा। बिदिनो खेबसेनोथ' डाइरेक्ट हाखाया, बयबो पारफेक्ट जाखाया। बिदिनो फिसा फेनला बानायसो पारफेक्ट जालाङो नङा होमबा। जेब्ला पारफेक्ट जागोन अब्ला जोंबो मोजां फिल्म बानायगोन। बिथांमोनखौ बुंदों आङो दि जाय बिथांमोना गाज्रि कमेन्ट खालामदों बेफोरबायदि कमेन्ट खालामनो आरोना। स' मोजां मोना, नोंथांमोना बारा मोजां जायासै होननानै। आरो माखासे बिथांमोना बुंदों केमेरा खेबनाया बारा जायाखै होनदों। जोंना केमेरा खेबनो थाखाय केमेरा दं, DSLR दंबाबो थेवबो स्टेन्ड गैयामोन। स्टेन्ड गैयिनि थाखाय आं केमेराखौ मोजां खेबनो हायासै आरो बारा मिलायनायबो जायासै। आरो पर्दा लेन्सफोर लायाखै, लाइटिंफोर लायाखै। आरो इडिटआबो बिराद खमजुरि जाबाय। इडिटआव सम गैयामोन, सम गैयिनि थाखाय बिराद खस्थ' जाबाय। आरो जोंनाव इडिट स्टुडियाम बायदि बांद्राय जगारफोर गैया नालाय, ओंखायनो जेरै हायो तेरै बानायबाय। आरो कपिराइटबो जादों। बे कपिराइट जानायाथ' आरो दा बुंसै आरो दा कपिराइट जानायनि सायावबो आरो माखासे पाब्लिकफोरा गोबां गाज्रि कमेन्ट खालामदों आरो। बेखौनो आं एसे दुखु मोनदों आरो। जोंनि बर'फोरा बेफोरबायदियाव हेंथा जायो आरोना। जेरै दा बिथांमोना गोथार अनलायनाय सर्ट मुभिखौ जाय बिथांमोना बानायदोंमोन, बिथांमोना एसे गोसोआव दुखु मोनो आरो। बिथांमोना दाखालि आंनाव बुंहरदों एफा गाज्रि कमेन्ट खालामबाय माथो, जोंनि फिल्मखौ फ्लप जाबाय माबाय होनदों। स' बिथांमोना बिदि नङा। जोंनि बर'फोरनि गेजेराव बेफोरबायदि थाखायो, बे नंखागौ। जोंनि बर'फोरा माखासे फिल्मफोरखौबो बांद्राय ओरैनो फुल मुभि बानायबाय थाग्रा फुरना आर्टिस्टफोरनिखौनो बा माबायदि बुंखायो। आरो बर'फोरनि गेजेराव अनलायनाय आरो सैलायिफोरा माखासे दंखायो, जाय मोजां जाय गाज्रिखा बिदि दंखायो। जोंनि बर'फोरनि गेजेराव बिदिनो गोबां सुथुरफोर थालायलायखायो नङा होमबा। दा जोंनि बर'फोरा बिदिनो आरोना, सोरबा सासे इउटुब खुलिबाय, सोरबा सासेनि इउटुब चेनेलखौबो जेनेबा गोबां रिकुवेस्ट खालामो अब्लाबो साबस्क्राइब खालामा, जौगाहोनाय हेंथा होनाय बायदि जायो आरोना। जोंनि बर'फ्रा ओंखायनो मोनफ्रोमबो बिथिङाव जौगालांनो हायाखै आरो। जेब्लानाखि जोंनि बर'फ्रा गावजों गाव खौसे जागोन, खौसे जानानै बयबो मोनफ्रोमबो बिथिङाव जौगालांनायनि लामायाव थांगोन, अब्ला जाय बिथांमोना मोनफ्रोमबो बिथिङाव जौगालांगोन, जाय बर' बिथांमोना बयबो सापर्ट खालामबासो जेनेबा जौगालांगोन आरो। बेनो आरो खोथाया। बेनिफ्राय दा जोंनि सर्ट मुभि गोथार अनलायनाय सर्ट मुभिखौबो जोङो आगारखाबाय नालाय, आगारखानायाव दा बिथांमोनखौ आं जेबो सानाखै। साबस्क्राइबार नालाय जेबो नङा। साबस्क्राइबार चेनेलाबो जोंना गोदानसो। ओमफ्राय नैबे सिमां राजा बिथांनि चेनेल गैया, फंबाय आंनि। बेनिफ्राय जों गोदान एबार खेबसे बानायबावगोन सर्ट मुभि बा फुल मुभि बानायनो नाजागोन। खिन्थु खरसा बिराद थांगोन दा आरो
आरो जोंनि दा गोथार रंजानाय सर्ट मुभियाव जों मालायफोरनि बायदि आल्थु फाल्थु खालामाखै, खालामबाबो जों बांसिन गावनि कालसार लानानै बानायदों आरो कालसार माने जोंनि आर'नाइ ड्रेस गाननाय, जेरै न'आव थानाय मानि आर'नाइ ड्रेस गाननाय आरो रायज्लायनाय बेफोरखौ गोदान नालाय, गोदानबाबो जोङो बांद्राय एक्टिंफोरखौ मिलायनो हायासै आरो गाननाय जोमनाय मिलायबाबो, ओमफ्राय बांद्राय मेकआप सेकआप लायाखै, ओरैनो लकेलावलाय थेवबो गोबां खरसा जादों, लकेलावबो गोबां खरसा जादों, जानाय लोंनायाथ' खरसा जाखायो। बेनो आरो जोंनि बर' फिल्मफोरखौ गोबां खस्थ' मस्थ'यै बानायो। दा हायनामुलि 7खौबो बिथांमोना एसेबां खस्थ' होनानै एसेबां फैसा खरसा खालामनानै बानायदोंमोन, बिथांमोनाबो सोरजोंबा लिक नेटआव आपल'ड होजादों, लिक जानानै दा मा जाखो आं बारा खबर मोनफिनाखै बिथांमोननि बायदि। जोंनाबो बिदिनो फ्लप जाबाय आरो ना, फ्लप जाबाय होननानै जों निमाहा बिबाय फार्स्ट टाइमखौ। एबार नेक्स्ट टाइमाव जों मोजां नाजासिगोन होननानै नोंथांमोननिसिम बयखौबो खावलायहरनाय जाबाय। दा बिथांमोना सिमां राजा फंबाय बिथांनि इउटुब चेनेलखौ जाय नोंथांमोना गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौबो दाबायनानै हो। आरो जाय नोंथांमोना चेनेलाव साबस्क्राइब खालामखानाय बा पुरना बे बिथांमोना लाइकल' होदो आरो कमेन्ट खालामदो। दा दिनैनि भिडिअखौ एसेबां दोनथ'नाय जाबाय नोंथांमोन, बाय बाय।